लोगोफोर, ससियेल मिडियायाव गासिबो शेयार खालामनाया स्मार्टनेस जाया। माखासे बाथ्राफोरा प्राइभेट थानाया जोबोर गोनां, लोगोसे साक्सेसफुल जानायनि मोनसे इंगित। दिनै आं नोंथांमोननो फोरमायगोन लाइफनि बबे बाथ्राफोरखौ माब्लाबाबो ससियेल मिडियायाव शेयार खालामनो नाङा। पइन्ट नाम्बार 1, पार्सनेल डकुमेन्ट्स। आधार कार्ड, एटिएम कार्ड, पासवार्ड, OTP एबा बेंक डिटेल्सफोरखौ शेयार खालामनो नाङा। अनलाइनजों शेयार खालामोब्ला जानो हागौ सोरबा हेक खालामनोबो हागौ। मोनसे फिसा गोरोन्थिनि थाखायनो गासिबो बेंक एकाउन्टआ लांदां जानोबो हागौ। पइन्ट नाम्बार 2, फेमिलि प्रब्लेम्स। बयनिबो नखराव गिदिर फिसा जेंनाया थायो। बेनि ओंथिया बे नङा दि नों गासिबो प्रब्लेम्सफोरखौ ससियेल मिडियायाव शेयार खालामनाया गोनां होनना। मानोना फेमिलि फाइट एबा नखरारि नांज्लायनाया पार्सनेल इस्युसफोरखौ ससियेल मिडियायाव शेयार खालामनायजों नोंनि रेसपेक्ट आरो गोजोन मोन्नैबो गाज्रि जानो हागौ। पइन्ट नाम्बार 3, फिउचार प्लेन। गासिबो नोंनि साननाय हनायखौ बयनिबो सिगाङाव एनाउन्स खालामनायनि गोनांथि गैया। एखनबा मानसिफोरा सापर्ट खम आरो नेगेटिभिटिखौसो बांसिन खालामो। जाफुंनायनि उनावसो फिथाइखौ फोरमायनाया बांसिन पावारफुल जायो। बेनिखायनो फिउचार प्लेनखौबो ससियेल मिडिया प्लेटफर्माव माब्लाबाबो शेयार खालामनो नाङा। पइन्ट नाम्बार 4, लाइभ लकेशन। रियेल टाइम लकेशन शेयार खालामनाया रैखा गैयै जानो हागौ। जुनियायै जेब्ला नों न'निफ्राय गोजानाव थाङो एबा न'आ खालि जायो। बे समाव नों जेरावखि थाङा नोंनि लाइभ लकेशनखौ ससियेल मिडियायाव माब्लाबाबो शेयार दाखालाम, नङाबा नोंनि न'आ सु-मोन्थोर जाना मुवा बेसाद गोमानोबो हागौ। पइन्ट नाम्बार 5, इनकाम एबा एक्सपेन्सिभ थिंग्स। बांद्राय देखायनाय एबा गावनि बेसेन गोसा मुवा बेसादफोरखौ ससियेल मिडियायाव शेयार खालामोब्ला नोंखौ सोरबा मेगन सानोबो हागौ, लोगोसे आननेसेसारि प्रब्लेम्स क्रिएट जानो हागौ। सिम्पोल थानायानो साबसिन। बेनिखायनो नोंनि इनकाम आरो एक्सपेन्सिभ बेसादफोरखौ ससियेल मिडियायाव माब्लाबाबो शेयार खालामनो नाङा। गोसोआव लाखि, प्राइभेसियानो गोदान गोहो। जाय बेसादफोरा प्राइभेट थायो बेनो लाइफआव सिकिउर आरो पिसफुल खालामो। जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालाम आरो लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। थेंक इउ।